जा एसे मोनगौ आं नोंनो हरजोबगौ आदिफोर मोननायमोनब्ला फिरलेबसे अननायखौ माराम थाना खानाय आं लुगैनायफोरखौबो दोखो दोखो मानजिनानै मोदान होफबगौ खाफालाव लिरनायानो गैखायाबोला गोसोआव मोनबा मालाय माथो मुलाम्फा आं जाबाय जोनोम लादों अमाबैसायाव नों जाबाय जोनोम लादों पुर्निमा हराव नंगौब्लाबो नङाब्लाबो बिदिनो सानथ'ना लासै माब्ला जायो नोंनि जुलिखौल' नेनोसां मोनथ'बायोब्ला दाहारफोर लागौ आं नोंनिनो अननायखौ हरफिननो हायाब्ला लांफैनो हागोन नोङो आंनिनो जिउखौ